जानायबो बारखो जाय दङ सिनि दलक बाइक किसा मेलावो मोमो स्ट्रक सालायना हनै असुक लाइजाक ते आना भिडियो सांग मनुगै ब्रक किसा मनै लाइखा सुब बो किसा मासा खा थगे ठक ठक बाइक का सागरे किसा थका मारंखा सिन मोमो बनाय जाय दिबो काहामा जानायबो बारखो जाय दङ Udah sabar